आदानि न'आ बबेहाय आरो मा डिस्ट्रिक्ट माबाफोर सोंनांगौ दङबा कलफोर खालामनानै सोंहरनो हागोन आरो आदाहा साबेसे गथ' दासिमावबो जुजिगासिनो दं बेखौ मोजाङाव लाबोनो थाखाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि कुइसननि एन्सार होनो फैदों आरो नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामदों, मोजां कुइसन सोंदों, बिनि आं कुइसननि एन्सारखौ होनो आखायाव लाबाय। जोंहा गिबियाव दङ आदानि न'आ बबेहाय आरो मा डिस्ट्रिक्टखौ सोंदों आरो दा जोंनि गामियानो जाहैबाय सिगांनि पुराना गामिया जोंना माबायावमोन आरो चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि दाउखाबाहा होननाय गामियावमोन। बे जायगानि हाखौ फाननानै दा नानिखौ नायनाय समाव हाखौ फाननानै जोङो दायो चिरां डिस्ट्रिक्टनिनो सान्थिपुर हादानाव दङ आरो दा खालि बे एफेक्सन जानाय जायगायावनो दङ, बे हायाव दङ आरो दा एफेक्सन जानाय जायगायाव। बे एफेक्सन जानाय जायगानि हादानखौबो जोंहा फानबावनांदों, फाननानै दा जायनो फानदों बेनोनो बिनि जायगायावनो दंथ'यो आरो जोंहा दा आरो जोंहा निजे हा होननाय गैथ'वा, दा बर्थमान जों बाव दंथ'यो आरो एफेक्सन जानायाव। मोनसे कमेन्टआ जाहैबाय, आं नामफोरखौ बुंलायला दे, जायखिया आं कमेन्टखौल' बुंनोसै, जाय कमेन्ट खालामदों बिसोरनि नामखौ आं बुंलायला, जायखिया आं नोंसोरनि सोंनायनि फिनखौल' होनोसै आरो। मोनसेया जाहैबाय आदामोना न'खराव साबैसे दङ? जोंहा न'खराव दङ दा आंनि बिमा बिफा दङ, फंबाय सानै दंबावो, बिनानाव सानै दङ, ओमफ्राय जोङो नानि आरो नानिनि बिमा आं, ओमफ्राय आब' दङमोन, आब'आ हाबा जाबाय, गोबाव जाबाय हाबा जानाया। बेनो आरो जोंनि फेमिलिया। आरो मोनसेया दङ आदाया मा मावोमोन? आं सिगाङाव बिदिनो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय बेंगालराव थांदोंमोन। बेंगालराव थांनायनि उनाव नानिखौ मोननायनि उनाव आङो न'आव फैनानै गुवाहाटियाव मावदोंमोन आरो गुवाहाटियाव बिदिनो कम्पानियाव मेनेजार मावदोंमोन। ओरैनो नानिबो बेमार जाखानायनिमोन नालाय, नानिखौ बेमार नायथावथाव माने कम्पानियाव मेनेजार मोननायखाय मावदोंमोन आरो सिगाङाव। आरो दाथ' गैया, दाथ' मावनो मोनासै, दाथ' न'आवनो दंगासिनो दङ, ओरैनो खामानि मावनाय गैया दा। बे आरो मोनसेया जाहैबाय कमेन्टफोरखौबो आंबो बारा गोसोआव गैला, थेवब्लाबो आं गोसोखांनोसै। नानिया बेसे बैसोनि? दा बेसे बैसोआव? नानिनि जन्मआ जादों जोंना 2021 सननि एप्रिलनि 25 तारिखआव आरो दासिमाव 2 बोसोर 3 मासाव हाबबाय। ओमफ्राय नानिनि नामखौबो सोंदों, नानिना मा नाम होननानै। नानिनि नामा जाहैबाय साबान्ना बसुमतारी होनो। ओमफ्राय मोनसे कमेन्टआ जाहैबाय बाजैया बहानि? आंनिया हिन्जावनि न'आ आमगुरि राजपारा होननायनि। ओमफ्राय मा दंबावोमोनथाय, माखासेखौ बावबाय आरो आङो, अब्लाबो गोसोखांनो नाजागोन। नानिया मा बेमार जाजेनामोन आरो नानियाथ' बिदिनो माबासो जादोंमोन, फास्राय खामनाय बायदिसो जादोंमोन। बिनि उननिफ्रायनो थै फैनायनिफ्रायनो बे थैया खिबाजानि सिङाव जमा जानानै माबादों, बिनि उनाव उदैया गोरा जानानै एकदम उदै देरदों आरो उदैया देरनानै बेनि उदैयाव मोनसे टिउमार जाबाय। बेनो बेसेबांबा गिदिर टिउमार जादों आरो
बे टिउमारनिफ्रायनो दा खेबनै अपारेसन जानायनि उनाव बिनि हालोदा बिदि एकदम दुरबल जाबाय आरो थाबायनो हाया जानो हाया लोंनो हाया बिदि जानानै दङ आरो दा बे हालोदाव दङ आरो सानै साथाम मानसिफ्रा आंनि कन्टेक्ट नाम्बारबो बिहरदों आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारानो जाहैबाय 6362190981 आं डिसक्रिपसनावबो होखागोन डिसक्रिपसनावबो थांनानै नाम्बारखौ मोनगोन आरो आं खेबसे बुंबावसै आंनि मबाइल नाम्बारा 6362190981 बे आंनि नाम्बार माबाफोर सोंनांगौ दङबा कलफोर खालामनानै सोंहरनो हागोन आरो कल बा वाट्सएपफोर खालामनानै सोंहरनो हागोन बे आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयावनो वाट्सएपबो दङ गासिबो दङ आरो बेयावनो आरो जोंहा मोनसे कुइसन दङ आदा साबेसे गथ' आंनियाथ' गथ'आ बे सासेयानो बेबो बेमार जाबाय आरो बेनो बे सासेल' बे सासेखौनो माने इसोरा बेमारि हरदों आरो जोंहा बे सासेल'खा गथ'आ बे सासेयाबो आरो बेमारावसो गोलैनानै दंबावो जोङो बिराद जुजिगासिनो आरो दासिमावबो जुजिगासिनो सिगाङावबो जुजिबाय जों दासिमावबो जुजिगासिनो दं बेखौ मोजाङाव लाबोनो थाखाय दा एसे मोजाङाव जानायखौबो जों नुनो मोन्दों इसोरा जाहाथे अनबावो बयनिबो आर'जखौ खोनासंनानै जोंनि फिसाखौ मोजाङै मोजां खालामो जोंनि सासेल' गथ' आरो दा बयनिबो आर'जखौ खोनानानै जाहाथे इसोरा थाबैनो मोजां लाबोफिनगोन आंहाबो आसा दङ दाथ' एसे मोजाङाव फैबायानो आरो एसे गाइखेरफोर जानो हाहांदों दौनाय मानायफोरखौ दिनैनि कुइसन एन्सार बेखिनिल'मोन रायजोफोर सोरबाफोर माबाफोर सोंहरनो गोसो दङब्ला कमेन्ट खालामनो हागोन आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै कल खालामनानैबो सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो जाहाथे जोंबो भिडिअ खालामनो बा मोनसे राहा मोनो नोंथांमोननि लाइक शेयार खालामनाय कमेन्ट खालामनायफोरजोंसो जोङो भिडिअ खालामनोबो गोहो मोनो आरो जों मानि सायाव भिडिअ लाबोनांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जों नोंथांमोननो दैलिक नानिनि अबस्था बा नानिनि जानाय लोंनाय बेफोरखौ दैलिक मोनसे भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना जोंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै जोंनि गोरिब न'खरखौ अनसायगोन होननानै एसेनोसै रायजोफोर गोजोननाय थाबाय थेंक इउ नानिया सिगांनि समाव माबायदिमोन नायलांदो रायजोफोर बे सिगांनि भिडिअमोन मोजाङै नायलांदो जोबजासे नायलां भिडिअखौ उन्दुदों मालाय दुन्दों फैदो दुन्दों फैदो ओरै फैलाय ओरै फै नै ओइ हामा बेखौ हामा ओरै फै Mami, nai, naik mana? Nai video, nai.
ओइ हाया नों हाया बेखौ नै गजिया अरनोसै नै गजिया अट नै फैलाय नै नाय मा नै हनै मिमियाव नै मिमिया मिमि नै ना हरलाय ना हनै ओइ बाथोन ओइ जे आयो नाहराबो কি नै ओइ